हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननि सिगाङाव माने गोनांथार आपडेट लानानै फैदों आरोना। बे आपडेटआनो जाहैबाय माने इंलिसावहाय 6टाखौ मा बुङो, 8टाखौ मा बुङो, आरो सानजौफुआवहाय मा बुङो, आरो बेलासिखौ मा बुङो, ओमफ्राय माने मोनाखौहाय मा बुङो। दा थिग बेबादिनो आं बेनि थाखाय माने मोनसे भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै दा आं स्क्रिनाव होगासिनो, स्क्रिनाव होसिगोन। दाना नायलांबाय थादो। नैबे फुंनि 6टाखौहाय डाउन होनो इंलिसावहाय, ओमफ्राय नैबे 8टा जाबा फुंनि माने बेखौ मर्निं बुङो इंलिसावहाय, ओमफ्राय नैबे सानजौफु 12टा जाबा बेखौ नुन होनो इंलिसावहाय, ओमफ्राय नै दाना 3टा जाबा बेलासिनि आफ्टारनुन होनो बेखौ इंलिसावहाय, ओमफ्राय नै दाना 5टा जाबा बेलासिनि बेखौ इंलिसाव बुङो डास्क, ओमफ्राय 6टा जाबा बेलासिनि इभिनिं बुङो। नायलांबाय था। 9टा जाबा माने बे मोनानि नाइट बुङो।